हेल' लोगोफोर, आंनि बसुमतारी किं ब्लगाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब खालामना होदो। दिनै मोनसे जायगायाव बेरायनो थांगासिनो दं। नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। होमबा लेट्स गो। Finally, Cancer Hostel मोनफैबाय गाइसमोन। फाइनालि लकेसनाव मोनथारसै। नै नोंथांमोना जायगाखौ नुनानै मिथिखाबाय जानांगौ। नैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो 2023। फाइनालि दाउखि पार्क मोनफैबाय, गौरां गार्डेन। कालचार कमप्लेक्स मोनफैबाय। Desa Pondok, nama Pondok Pondok. Ya. Sedang berapa?
दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन ओरैनो बेरायनानै नायफैग्रोदों दा मोनायाव नाइट कालचार प्रग्राम दं बेहाय फैनाय जायोबा फैनोसै फैनाय जायोबा नोंथांमोननो देखायलांनो नाजासै भिडिअ'आ बेखिनियानो बाय बाय